जाबायब्ला बाइबेलनि बोसोन बादि नों थाबायनांगोन। नङाब्ला नों लोगो थालांनांगोन। रोहो रोहो जोंबाय थानाय अरगेंनि लैथोआव गारसनजागोन। लोगोफोर, जोङो जिसुखौ नाजावबायब्ला बाइबेलनि बोसोन बायदि जोङो आवगायलांनांगोन। अब्लासो जों सोरगो रायजोखौ मोनहैनो हागोन। जोङो जिसुखौ नाजावनायजोंल' सोरगो रायजोखौ मोना लोगोफोर। बेनिखायनो बाइबेलावहाय गोबां लिरदों, जोङो जिसुखौ नाजावबायब्ला बाइबेलनि बोसोन बायदि आवगायलांनांगोन। अब्लासो सोरगो रायजोखौ जोङो मोननो हागोन एबा आवग्रिनो हागोन। दिनै गाबोन बुहुमाव गोबां दंसै। सोरगो रायजोआव आंबो हाबगोन। नाथाय नोंनि मुङा सोरगो रायजोआव बिफा इसोरनियाव लिरजानाय गैयाब्ला जोङो सोरगो रायजोआव माब्लाबाबो हाबनो हाथारनाय नङा। आरो माखासे मानसिफ्रा जोङो खुगाजोंल' इसोरखौ बाख्नायफ्लानानै जोङो सोरगो रायजोखौ मोननाय नङा। जोंनि गोसोआ, जोंनि जिउआ गासैबो बिफा इसोरनि बायदि एबा बाइबेलनि बोसोन बायदि जाथारनांगोन। अब्लासो जोङो सोरगो रायजोआव हाबहैनो हागोन एबा जोंनि मुङा सोरगो रायजोआव लिरनानै दोनजागोन। जोङो खुगाजों बुंनो हागौ, आंबो जिसुनि फिसा, जिसुनि चेला। नाथाय जोंनि गोसोआ, जोंनि गोरबोआ बिफा इसोरनि बायदि नङाब्ला जोङो जिसुनि चेला, जिसुनि फिसा जानो हाथारनाय नङा लोगोफोर। आरो दानि जुगावहाय बे मुगायाव जोंनि इसोरखौ बाख्नायनाय सिबिनायाव गोबां मेङो आरो मेंनाय फैयो। मानोना बे जुगा जेसेबांनाखि गोरलैयै रां रुफाखौ खामायनो हादों, एसेबांनो जोङो पापखौबो गोरलैयैनो मावसिनो हानाय लामायाव थांबाय। बेनिखायनो जोङो गावखौ पापनिफ्राय हमथानांगोन एबा पापनि लामानिफ्राय जों गावखौ बोखारनानै दोननांगोन। नङाब्ला जोङो बिफा इसोरनि सोरगो रायजोखौ मोनथारनाय नङा लोगोफोर। आङो मण्डली दैदेनगिरिफोरनि थाखाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोना अननानै गाज्रि दामोन। आङो बाइबेलनि बोसोनखौसो नोंथांमोननि सिगाङाव फरायनानै होगोन। आङो बेयाव आंनि गोसोनिफ्राय ओंखारनाय रावखौ फंसेबो नोंथांमोननो बुंनानै होनाय नङा। नोंथांमोना अननानै खोनासंदो। तितुस 1:निफ्राय लानानै 6निफ्राय लानानै आङो 9 सिरिसिम फरायगोन। मण्डली दैदेनगिरिफोरनि थाखाय बियो गोनांथार बिसय। नोंथांमोना बयबो गोसोआव लागोन होननानै आङो नोंथांमोनखौ आसा खालामदों आरो मण्डलीयाव बाहायगोन होननानै आङो आसा खालामदों। आङो जिसुनि मुङै फरायनो तितुस 1:6निफ्राय लानानै 9 सिरिसिम आङो फरायगोन। जिसुनि मुङै फरायनो। मण्डली दैदेनगिरिफ्रा दाय गैयै जाथारनांगोन। सासेल' बिहि गोनां फिसाफ्रा ख्रीष्टखौ फोथायग्रा, दाय गैयै आरो मानिग्रा जाथारनांगोन। मानोना मण्डलीनि दैदेनग्राया इसोरनि खामानि बिबान मोननायखाय दाय गैयै जाथारनांगोन। बियो राग गोसा, राग जोंफ्रुग्रा, फ्रेंग्रा, बुज्लायग्रा नङाब्ला रां लुबैग्रा जानो नांथारा। आलासि सोंग्रा आरो मोजांखौ हामजाग्रा जाथारनांगोन। गावखौ हमथानो हाग्रा, धोरोमिया, गोजों गोसो गोनां आरो द'द गोनां जाथारनांगोन। बियो जों फोरोंनाय बायदि इसोरनि गाहाम बाथ्राखौ गोगोमै हमथानानै लाखिथारनांगोन आरो नंगौ फोरोंनायजों गुबुनखौ गोसो फुदुंहोनो हानाय जाथारनांगोन। जेङा सिखाङो बिसोरो गोरोन्थिखौ दिन्थिनानै होनो हानाय जाथारनांगोन। अननानै नोंथांमोना बयबो खोनाखाबाय आरो सोरबा फरायखाबायबो जानो हागौ। नोंथांमोना अननानै फरायहैफिनदो। आङो फरायफ्रबोबायबा आंखौहाय निमाहा खालाम। नोंथांमोना बे बोसोनखौ जोङो मण्डलीयाव मानिथारनांगोन। अब्लासो इसोरनि बोरा जोंनियाव थागोन आरो जोङो इसोरनि मोननो गोनां बोरखौ मोनगोन आरो जोङो सोरगो रायजोआवबो हाबनो हागोन होननानै आङो आसा खालामदों। आरो आङो खृष्टान लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बिसय सुंद'यै बुंनो सानदों।
दानि जुगावहाय जोङो खृष्टान जाबायब्ला जोङो मोजां आखल मोजां गियानखौ सोलोंनांगोन। बिमा बिफानि मान सन्मानखौ जोङो लाखिनांगोन आरो गावनि मान सन्मानखौ जोङो गावनो दानानै लानांगोन। नङाब्ला जोंनि खृष्टान लाइफखौ जोङो दानानै लानो हानाय नङा। जाला लोंलाजों जोङो खृष्टान लाइफखौ दानो हाया। आरो माखासे खृष्टान सिख्लाफोरखौ आङो बुंनो सान्दों, जोङो गाननाय जोमनाय लंपेन्ट गाननायफोरजों जोङो गिर्जायाव थांनो नाङा। मानोना बाइबेलाव बुंदों हुदा बिजाब 22:5 सिरियाव जोङो हौवाफोर गानग्रा बुस्थुखौहाय जोङो हिन्जावफ्रा गाननो नाङा, मानोना जोंहा पाप जायो। आरो जाय बुस्थुफोरखौ जाय जिफोरखौ हिन्जावफ्रा गानो बे बुस्थुखौहाय हौवाफ्रा गाननो नाङा, बेखौबो बाइबेलाव पाप होननानै बुंदों। हुदा बिजाब 22:5 सिरियाव फरायहैनो हागोन। सिरियाव नायहैनो हागोन। नोंथांमोना बाइबेल सिरिया उल्थाबो जानो हागौ। आङो बाइबेल नायाखै, मानोना आङो बाइबेलखौहाय बेग सिङावसो सोनानै दोनदों। अननानैहाय गाज्रि दामोन, आङो बाहेरायावसो दंफैयो। बेनिखायनो आङो नोंथांमोननि कारेक्ट बाइबेलफोरखौ आङो बुंदों होननानै आङो आसा खालामदों। नोंथांमोना उल्था जादोंब्ला आंखौहाय खेमा खालाम। आरो जाय बिथांमोना बिमा बिफानि बोसोनफोरखौ लाया एबा बिमा बिफानि अननायाव थाया, नोंथांमोना साननानै ला नोंथांमोना नोगोद गिदिर गोरोन्थि मावदों लाइमोनफोर। बेखायनो जोङो बिमा बिफानि अननायाव थानांगौ। बिफाया जोंखौ उन्दैनिफ्राय खांबाय बाबाय फेदेरबाय, जोंबो बिमा बिफाखौ नायफिननांगौ। जोङो बिमा बिफाफोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो मानिनांगौ। मानोना बिमा बिफाया जोंनो गाज्रि बोसोनखौ होआ, जोंनो मोजां बोसोनखौसो होयो। आङो आसा खालामदों नोंथांमोना बिमा बिफानि बोसोनजों मानिनानै सोलिगोन। गोबांखौनो खोनाबोदों, गोबांखौनो नुबोदों, जोङो बिमा बिफानि अननायाव थाया। मानोना जोङो गांखंग्राबाथाय बिमा बिफाखौ गोसोआव दुखु होयो एबा जिउआव दुखु होलांनो सानो। नाथाय बिदिजों नोङो सोरगो रायजोखौ मोनथारनाय नङा दे लाइमोनफोर। अननानैहाय नोंथांमोना बिमा बिफानि बोसोनफोरखौ मानिथार, अब्लासो जों इसोरनि मोननो गोनां बोरखौ मोनगोन। जोंनि आयुफ्राबो लावगोन, बेखौ बाइबेला बुंखादों। एसेयावनो आङो नोंथांमोनजों लोगो मोनज्लायनानै गोजोननाय मोन्दों। आङो एसेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना बिमा बिफानि बोसोनफोरजों मानिनानै सोलोंदो आरो बाइबेलनि बोसोन बायदि थाबायलांदो, अब्लासो जोङो इसोरनि मोननो गोनां बोरखौ मोनगोन। मोननो गोनां इसोरगो रायजोखौ जोङो मोनगोन एबा बिफा इसोरखौ जोङो नुहैगोन। नङाब्ला जोङो मालाबाबो नुनाय नङा। बाइबेलनि बोसोनखौ जोङो मोनसेबो बावगारनानै जोङो आगान दासर लोगोफोर, नङाबा जोङो सोरगो रायजोआव हाबनो हाथारनाय नङा। एसेनोसै लोगोफोर।